चिफ मिनिस्टारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो जागोन आरो मैया तामुलपुराव जिखिनि घटना जादों बेखौ आंबो खोनानानै गोसोआव दुखु मोनदों बेयो जानो नाङामोन जेखिजाया आं बिनि सायाव तदन्त जानाया मोजां बेखौ आं लुबैदों आङो चिफ मिनिस्टार सारखौबो आं बुंगोन दुखुनांथाव जादों मोनसे समाव बिराद थासारिया गाज्रिमोन लासै लासैनो मोजां जाबाय आरो दिनैनि समाव बिसायख'थि बायदि मोनसे प्रसेस जेराव रायजो राजाफ्रा भट होखागोन नोङो मिटिं खालामदों मा आपिल खालामदों रिकुवेस्ट खालामदों बायदिसिना बिनि उनाव रायजो राजाफ्रा भट होखागोन दा बेवहाय थांनानै मोजां मोनसे परिबेसाव AK-47 लानानै गुलि गावहैनाया बियो जोबोद दुखुनांथाव जादों आङो बेखौ कन्डेम खालामो आरो जों खावलायदों प्रशासनखौ जे बिनि सायाव एक्सन लानांगौ मानोना बिसायख'थियाव एफा एनै हिंसा जायो किन्तु गुलि AK-47 नि गुलि गावगोन बेथ' गोरलै बाथ्रा नङा दा नंखायनो बेफोरबायदि जि माने दुथां आखुनि मानसिफोर बिसोरखौ आयेनगत बेबस्था लानांगौ बेखौनो जों खावलायो सोर लोब्बा दं होनना सानो नोंथाङा जों बेवहाय थांनानैथ' मिथिदों बिजित गोरा नार्जारि बिथांनि दैदेननायावनो टिम थांदोंमोन होननानै दा पुलिसा जिता इनकुवारि खालामगोन ओंखारगोन सोर दङ सोर गैया खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय सिय रायजोफोर मैयानि समाव इलेक्शनाथ' जोबनानै थांबाय मोनफ्रोमबो कन्स्टिटिउन्सियावनो मैया भटआ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय जेरावबो दावराव जायाखै जोंनि बिटिआर एरियायावहाय धन्यबाद इलेक्शन कमिशनखौहाय आङो रोजा रोजा कंग्रेचुलेसन जासियो मोजाङै मोजां इलेक्शना जोबनानै थांनायनि थाखाय दा नोंथांमोना सावगारियाव नुदों मैयानि समावहाय इलेक्शना जोबनानै थांबाय जोबोद मोजांनि बाथ्रा दा दानिया रायजो राजा नोंथांमोन बबे बबे एलएसियावहाय सोर सोर देरहागोन नोंथांमोननि साननायखौहाय आं दिनैनि समावहाय कुइसन खालामनाय जासिगोन नोंथांमोननि मथेब्ला इउपिपिएल पार्टिया बेसेबां केन्डिडेट बेसेबां एमएलए आवहाय देरहानो हागोन साबेसे सोरबा हायोब्ला कमेन्टआवहाय माने फिननायखौ हरब्लानो जाबाय आरो बिपिएफ पार्टिनिफ्राय साबेसे एमएलए देरहागोन सा 11टा एमएलए नि गेजेरावहाय साबेसे एमएलए देरहागोन बिनि फिननायखौहाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरब्लानो जाबाय स' रायजो राजा नोंथांमोन जोंथ' इलेक्शन जानायनि सिगां नुबाय ना तामुलपुरावहाय मानसि माने गाग्लोबनाय ब्लेंक फायर हगारलायनाय बेबायदि AK-47 गावलायनो थाखाय बहानिफ्राय पावार फैखो बर'फोरनि गेजेरावहाय रायजो राजा नोंथांमोन हयथ' तामुलपुरावहाय बिश्वजित दैमारि सारा जेनगोना खाथां रायजोफोर तामुलपुर जिल्लायाव बिश्वजित दैमारि सारा जेनखागोन बेनि थाखायनो इलेक्शननि सिगां दावराव जोङो नुखादों रायजोफोर जोबोद मोजांनि बाथ्रा देग्लायनि समावहाय एमएलए इलेक्शनावहाय चिरां जिल्लायावहाय खुनु दावराव दावसि जायाखै क'क्राझारावबो एसेबां दावराव दावसि जानाय नुवाखै जोबोद गोजोननाय मोनदों मोजाङैनो मोजां एमएलए इलेक्शना बारग'लांनायनि थाखाय बे समाव जोङो रिजाल्टखौ नेनोसै रिजाल्ट सिमहालागै नेनानै थादो रावबो देग्लायनि समावहाय उमुक देरहायाब्ला आखाइ दानस'गोन उमुक देरहायाब्ला दैयाव बारसोमगोन बेबायदि बुंनो नाङा मिथिबायना मानोना रावबो आखाइ आसिखौहाय गावनि अंगखौहाय दानस'नानै लाखाया आरो रावबो मानो गावखौनो सुइसाइड खालामनानै लाखाया सासे केन्डिडेट देरहानाय देरहायैनि थाखाय बेनिखायनो देरहानाय देरहायैखौ लानानै दावराव खालामलायबाय थानो नाङा स्रियै जमनानै था रिजाल्टआ सोरनि थाखाय मा फिथाइ थायगोन ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन सोरनि खाफालावहाय गेवगोन आरो सोरनि पार्टिया देरहानायनि रंजानायनि एटमखौ गावगोन बेखौहाय नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय अब्ला रायजोफोर आंनि गोसोनि साननाय मथेब्ला आं सोर सोरखौ देरहाजानो लुबैदों मोनथिबायना रायजो राजा नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंखौहाय इउपिपिएल निनो भिडिअ बानायो होननानैहाय दिनै आं मानो इउपिपिएल नि भिडिअ बानायो जोंहा बिपिएफ नि सीएम मिस्टार महिलारी साहाबा बर' रायजो राजाफोरखौहाय मोजाङै लिड खालामनो रोङा मानो होनोब्ला बिथांनि सरकारावहाय बर' हारिजों लोगोसे गुबुन हारिफ्राबो दावराव सोमजिहोयो दिनैबोथ' जों नुबायना मैयानि अखानाय तामुलपुरावहाय गामिनि माखासे भट बेंकखौहाय नेबाय थानाय मानसिफोरखौनो गाग्लोबहैनानै AK-47 गावलायनाय जों नुबायना
अब्ला रायजोफोर बेबायदि थासारिया हयथ' बारानिफ्राय बारा फैगासिनो दङ। देग्लाय गिबि आरोबाव बिपिएफनि सिएमनि बिपिएफ सरकारनि समावहाय बिटिसि जे सरकार सलायदों नैबेयाव जोङो गिबियावहाय क'क्राझारावहाय जोङो बम बेरनाय जोङो नुनो मोनबाय सालाखाथि ना। बेनि उनाव जोङो एसटिनि दावरावखौ नुनो मोनजेनखाबाय। बेजों लोगोसे जोङो मुस्लिमफोरनि आरो बाङालिफोरनि मस्जिद बुफायलायनायनि गेजेरावहाय दावराव दावसि सोमजिनाय नुबाय। उनाव जोङो बुथारज्लायनाय बेखौबो नुबाय। आरोबाव सारि सारि बोसोराव मा जानो थांगासिनो दङ नैबेफोरखौहाय नोजोर बोनानै आङो इउपिपिएल पार्टिखौहाय सापर्ट खालामो। मानोना थांनाय 5 बोसोरावहाय जेरावबो सिलायनि सोदोब खोनायाखैमोन। बै समाव दावराव देख्रेबमोन बायदिया जोबोद होख्रावदोंमोन। हा दिनैनि समाव बहा उन्दुनानै थाखो बहा थैनानै थाखो दावराव देख्रेबमोन बायदिया हा रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय दावराव देख्रेबमोन बायदिया बिपिएफ पार्टिनि समावहाय हाखौहाय इभिक्सन खालामनायनि अर्डार फैसेयावबो बिथांमोना खुनु खेरायाखै आरो माब्लाबाबो सानफेराखिसै मिथिबाय। दा बेनिखायनो आं बुंदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा जेब्लायबो मोजां सरकारखौ लाबोनो सेस्था खालाम। दिनै बिश्वजित दैमारि सारमोननि दैदेननायावहाय बिजित गोरा नार्जारिनि दैदेननायावहाय दिनै सिल्लाय गुलि हगारज्लायनाय जोङो नुनो मोनदों। मानो हा रायजो राजा नोंथांमोन। अब्ला बिश्वजित दैमारि साराबो सिगांनि बिपिएफ पार्टियावहाय जेरैबायदि थानानै खामानि मावदों बे खामानिखौनो दिनैबो आरोबाव मावनो सेस्था खालामबावदों नामा। देरहायोब्ला बिराद गाज्रिया जाखागोनखा मिथिबायना रायजोफोर। आं जेरैबायदि बुंदोंना बेबायदि बिराद गाज्रि जागोन जोंनि बिटिआरआवहाय। इउपिपिएल पार्टिया जुदि इउपिपिएल पार्टिनिफ्राय देरहायाब्ला अब्ला जों हास्थायो आंनि हास्थायनाया बेनो बावखुंग्रियावहाय 1 नाम्बार रुपम रयआ जेनथारनांगौ रायजो मिथिबायना। राजिब बांगाला मोननोब्लाबो आं बेखौ जेबो बुंबावनाय नङा। नाथाय राजिब बांगालनि अनगायै जोंहा मानो इउपिपिएल पार्टिनि दङ प्रतिभा मेदाम। नैबे प्रतिभा मेदामा देरहाथारनांगौ आंनि मथेब्ला। ओमफ्राय दतमायावहाय राजु कुमार नार्जारि बिसोरो गासैबो गोदान केन्डिडेट। बेनिखायनो बिथांमोना देरहाथारनांगौ होननानैहाय आङो सानो रायजोफोर मिथिबायना। ओमफ्राय तामुलपुरावहाय प्रमद बर' सारा तामुलपुरनि मानो फाउन्डार। तामुलपुर जिल्लाखौ प्रमद बर' सारा बानायदों। बिश्वजित दैमारि सारा बे तामुलपुरनि सायावहाय जेबो मोनथिया। बेनिखायनो बिथाङा जेननांगौ आरो प्रमद बर' सारा देरहानांगौ। नोंथांमोनालाय मा सानो। आरो बाक्सा मानास सेरफाङावहाय गोदान केन्डिडेट फैला जे बरगयारि सार बिथाङाबो देरहानांगौ होननानैहाय आङो सानो। आरो लोगोसे बाक्सानि जे राकेश ब्रह्म बिथांखौबो आङो देरहानायखौहाय हास्थायदों। चिरां जिल्लानि गेजेराव थानाय जोंनि बयनिफ्रायबो गोनांसिन होननानै बुङोब्ला रनजित बसुमतारी सार सिडलियाव थानाय फानिराम ब्रह्म बिथाङा जोंनि चिरांखौहाय जिबनावबो नाया रायजो राजा नोंथांमोन। बेखायनो बिथाङा जेनथारखानांगौखा। दाथ' भटआ जोबनानै थांबाय जोंहा रिजाल्ट नेनांगौनिसो सम जाबाय। दा रावखौबो सोंखारिनांगौनि मानो गोनांथि गैला। थेवबो आङो बुंबाय गोजोननाय मोनबाय मोजाङै मोजां अपोजिसनफोरजों आरो रुलिंजोंहाय होसोलाया जासे दावराव दावसि बुख्रुब बुख्राब खालामलाया जासे बेबायदि इलेक्शनखौ जोबहोनायनि थाखाय। अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन। आरो फंसे बाथ्राखौ आं बुंबावबाय जायफ्रा गारि बुख्रुब जाबाय जुदि पार्सनेलि फैसा खामायनायनि गेजेरजोंहाय बुख्रुब जादोंब्ला जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा जाबाय। आरो जाय गारिया ओरैनो फ्रियावनो मोननाय बेखौहाय बुख्रुबदोंब्ला बेवहाय दुखुबो खालामनो गोनांथियानो गैया रायजोफोर मोनफिनखागोन। स' गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि।